माने ओरैबायदि जादों बिपिएफनि मानसिफ्रा थांनानै जोंखौहाय जबरदस्ति बे बेनारखौ सावहोदों। साइडआव दंमोन बेनारा, अब्लाबो बिसोर लाबो सावनि होननायखाय जोंबो मिथिस्लाबनो हायियाव सावबाय आरो बेनि खोथाया। बिपिएफनि बै डिजिटेल बड'लेण्ड इउटुबारनिफ्राय सावहोदों आरो। नटिस मोनाखै। नटिस मोनाखै। नोंथांनि हादानाव नोंथांखौ बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांनि रायजो राजाफोरखौ इभिक्सन खालामदों होननानै नोंथांमोना खुद्रिसारदोंमोन। आसलथे मा जाहोननि थाखाय नोंथांमोना बेबायदि खालामदों? जों माने ओरैबायदि जादों बिपिएफनि मानसिफ्रा थांनानै जोंखौहाय जबरदस्ति बे बेनारखौ सावहोदों। साइडआव दंमोन बेनारा, अब्लाबो बिसोर लाबो सावनि होननायखाय जोंबो मिथिस्लाबनो हायियाव सावबाय आरो बेनि खोथाया। बिपिएफनि बै डिजिटेल बड'लेण्ड इउटुबारनिफ्राय सावहोदों आरो। ओरैनो बिसोरनि मानसिफोर गोजा, आं मानसिफोरखौ सिनाया आरो। आं बे साइडआव दंमोन जिखुनु। सोंनायमोन ना ओरैनो गोलैनायमोन। ओमफ्राय न'खौ सावनायखौ सोरबा थोनदोंमोन नामा? थोनाखै रावबो। नटिस मोनदोंमोन नामा? नटिस मोनाखै। बेयो डिजिटेल बड'लेण्डनिफ्राय फैदों। बिपिएफनि मानसिफोर। औ। नोंथांनि हादानाव नोंथांखौ बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांनि रायजो राजाफोरखौ इभिक्सन खालामदों होननानै नोंथांमोना खुद्रिसारदोंमोन। आसलथे मा जाहोननि थाखाय नोंथांमोना बेबायदि खालामदों? जों माने ओरैबायदि जादों बिपिएफनि मानसिफ्रा थांनानै जोंखौहाय जबरदस्ति बे बेनारखौ सावहोदों। साइडआव दंमोन बेनारा, अब्लाबो बिसोर लाबो सावनि होननायखाय जोंबो मिथिस्लाबनो हायियाव सावबाय आरो बेनि खोथाया। बिपिएफनि बै डिजिटेल बड'लेण्ड इउटुबारनिफ्राय सावहोदों आरो। ओरैनो बिसोरनि मानसिफोर गोजा, आं मानसिफोरखौ सिनाया आरो। बे साइडआव दंमोन जिखुनु। सोंनायमोन ना ओरैनो गोलैनायमोन। ओमफ्राय न'खौ सावनायखौ सोरबा थोनदोंमोन नामा? थोनाखै रावबो। नटिस मोनदोंमोन नामा? नटिस मोनाखै। बेयो डिजिटेल बड'लेण्डनिफ्राय फैदों। बिपिएफनि मानसिफोर। औ। गोजोनथाव खौरां! सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सेन्स खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।